बस्ट बस्ट मा खालायदोलै नोङो मा बुंदो नोङो आंदो नोङो खालामदो होगोन बाल बस नै आंनि नाया एक्सपेरिमेन्ट नै बादि गावनो हायो न'खौहाय दाउफोरखौ हमबायलै हम इखौ हम इखौ हम इखौ हम इखौ हम हमलै इखौ हमबाय जेला हमबाय खारो इखौ हमबाय इखौ सोर जोंनि दुनियानिखौ हमबायदि नोङो बुथारनांगौ नोंसोरनिखौ चिन्टु फायजोलोहाय इखौ हम खारबायलै आङो नोंसोरखौ दिनै नायला खानसै आं थेंक इउ